गुबुन गुबुन बिथिंजों लोगोसे सोलोंथाइ बिथिङावबो आवगायगासिनो दं बर' हारिनि फरायसाफोरा। थारैनो बे खौराङाव जोंहा गोग्गानाय आरो गोजोननाय दङदि बे खेबनि गिबि राउन्डनि एडमिशन काउन्सिलिंआव बर' हारिनिफ्राय खमैबो सा 37 बिजाथिफोरा MBBS आरो BDS फरायनो खाबु मोनबाय। आसामनि गुबुन गुबुन जायगानि बर' फिसाफोरा थांखिसिम सहैनानै दायो जरहाट मेडिकेल कलेज, आसाम मेडिकेल कलेज, सिलचर, तेजपुर, बरपेटा, डिफु, धुबरी आरो माखासे मेडिकेल कलेजफोराव फरायनो जायगा मोनबाय। बिथांमोननिफ्राय बर' हारिया फाहामथाय खोन्दोआव बांसिन जौगाथाय खालामगोनखौ मिजिंथिबाय। गुबुन गुबुन बिथिंजों लोगोसे सोलोंथाइ बिथिङावबो आवगायगासिनो दं बर' हारिनि फरायसाफोरा। थारैनो बे खौराङाव जोंहा गोग्गानाय आरो गोजोननाय दङदि बे खेबनि गिबि राउन्डनि एडमिशन काउन्सिलिंआव बर' हारिनिफ्राय खमैबो सा 37 बिजाथिफोरा MBBS आरो BDS फरायनो खाबु मोनबाय। आसामनि गुबुन गुबुन जायगानि बर' फिसाफोरा थांखिसिम सहैनानै दायो जरहाट मेडिकेल कलेज, आसाम मेडिकेल कलेज, सिलचर, तेजपुर, बरपेटा, डिफु, धुबरी आरो माखासे मेडिकेल कलेजफोराव फरायनो जायगा मोनबाय। बिथांमोननिफ्राय बर' हारिया फाहामथाय खोन्दोआव बांसिन जौगाथाय खालामगोनखौ मिजिंथिबाय। फै बयबो फै जमदुवार दख'रानि थाखाय मोनसे फोसावथाय। गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय जमदुवार दख'रा एबसुआ सानथामनि हाबाफारिजों गाजा गोमजायै 5थि खेब बोसोरसालिया जथुम्मा खुंफुंगोन। फैगौ नबेम्बर दाननि 6, 7 आरो 8 खालारखालि सानथामनि मेहेरगोनां हाबाफारिजों गाजा गोमजायै खुंफुंगोन। मख'नो गोनांदि खुंफुंनो गोनां जथुम्मायाव बायदि मेहेरगोनां आयदाफोरबो लाफानाय जादों। बेबायदिनो भलिबल, काबादि, खन्थाइ आवरायनाय, लिरनाय बायदि बायदि दिन्थिफुंनाय आयदाफोर लोगोआव जांख्रिथायारि देंखोगिरि दैख्लं खुंगुर बसुमतारी देंखोमु 1, 2, 3 मेथाइ खननाय बादायलायनायबो लानाय जागोन। फारि बायदियै देंखोमु 1, 2, 3 मेथाइ रोजाबनायाव दख'रानि बेन्दोंआव थानाय गामिफोरनिफ्राय 14 बोसोरनिफ्राय 30 बोसोरसिमनि गेजेराव थानाय बिजाथिफोरा मेथाइ रोजाबगिरिफोरा बादायलायनायाव बाहागो लानो हागोन। मोनाबिलिनि हारिमु बादायलायनायाव गाव गावनि रोंगौथिजों बिजाथिफोरा बाहागो लानो हागोन। एक्जिबिशन दिन्थिफुंनायखौ 6 नबेम्बरनिफ्राय जोबजासिम नुनो मोनगोन। 6 नबेम्बरनिफ्रायनो भलिबल आरो काबादि गेलेनाय बादायलायनाया जागोन। 8 नबेम्बर 2022 इं अक्ट' खालारखालि हारिमु मोनाबिलियाव मिस्टार प्रेक्टिकेल बसुमतारी आरो मिस दीप्ति बसुमतारी मोननि गाबगोनां हारिमु आरो फेस्ला दिन्थिफुंनायखौ नुनो मोनगोन।